खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोरनानै लाहरनाय थालायबाय बारा खराब रायलायनो हाया आरोना उन्दुगासिनो जोंना दुस्थ' रानिया आरोना सानसे रेस्ट गैया सनाफोर ओरैबायदि दुस्थ' जादोंना एक दिना माने सान्थि होननायानो गैया आरोना बिमाया उन्दुबाल' सान्थि बे उन्दुनायावनो दुगैनानै एसे लाखांबाय आङो ओमफ्राय फुजा होनो बेलासिनि साफा खालायनानै लाखांजोबखांबाय टाइमाबो बारा जायाखै नालाय 5ता जानोसै दासो 5:30 6टासोआव साखिखौ होनसै आरोना सनाफोर उन्दुदों गावहा उन्दुदों उन्दुबाल' सान्थि बिराद दुस्थ' जादों आरोना मोनदांलायनाय दुस्थ' जादों सनाफोर थ' नायलां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो खालायो आरोना अननानै भिडिअसफोरखौ मोजां मोनदोंबा आरोना साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदिथ' आगैमोना आंखौथ' गोबाङानो आब' आंनिखौबो साबस्क्राइब खालाम आंनि हरावथ' आं बयनिखौबो खालायखायो ओमफ्राय खालायखांनानै आं कमेन्ट मोनसे हरखायो आरोना खालामबाय होननानै आं रावनिखौबो खालायालासिनो थाखाया आरोना जायनो खालायनो थिनो आं खालायखायो आरो आंनिखौबो अननानै खालायनानै हो आरोना आगैमोन आंथ' खालायजोबखायो आरोना जायनो आंखौ साबस्क्राइब खालामनो कमेन्ट खालायनानै दोनो आं बेनिखौनो खालायखायो आरोना सनाफोर थ' आंनिखौबो साबस्क्राइब खालामनानै हो मोजां मोनदोंबा लाइक मोनसे आरो कमेन्ट मोजां हरदोलाय आरोना सनाफोर बेलासिनिफ्राय ब्लगखौ जागायलांबाय फारि देखायलांसैलाय आरोना माबा देखायनो हायो बोथोरखौथ' माथो बुंबावनो दसेनो अखा दा एसे जोरांनानै दंथ'योलाय नै अखाया एसे दा दसेनो अखा दसेनो हायो फिसाजो गेदेरनाबो टिउसनानो आंना बैसाङा दाख्लै बारजों बायजोब्बाय सिफायजोब्बाय आङो जाबाय थालां बायनानै जानोसै जोगोनार बिजौनि जोगोनारनि बैसाङा बायबाय हिन्जाव मानसिनि गायनाय औवा थानोना आरो आगैमोना सोंबाय थादों गुमैया फैथ'वा नामा आगैमोना सोंबाय थादोंमोन ना गुमैया न'आव फैथ'वा नामा होननानै फैबा नुखागोन आरोना आगैमोन भिडिअ लाबोखागोन आं फैबाथाय दानो फैथ'नाय नङा बे एसे गोबाव दंबावो आरोना फैबाथाय नुगोन आगैमोन अहाय फैनो होनबालाय फैनो मोननो आरो मालाय सरकारनि मानसिखौलाय बहा जोंलाय न'आव फै होनबालाय फैहोनो मोनो आरोना जोंनि मालाय सरकारनिसो मानसि आरोना माला फैबाथाय नुगोन आरोना भिडिअनि गेजेरजों देखायखागोन आगैमोन आंखौ होनबाय थादोंमोन नैबे मालाखौ फिसा खालामनानै ला गुसुं खालाय होननानै आं खालाया आगैमोन बे मालाया आंना बोराया अननानै होनायसो नालाय थाथों बिदियैनो खालाया आङो बिदिनो थाथों आरोना आगैमोन आं मोजांसो मोनो गुसुं दंखायो गुसुंबो दंखायो आंनाव ओमफ्राय आंहा बेखौ गाननो मोजां मोनो आरोना बोराय होनाय ओंखायनो गानो आङो दा फिसाजो गेदेराबो प्रजेक्टनि माबा माबि लिरगासिनो दं आरोना टिउसनाबो फैनानै थांखांबाय लाइटबो होनानै लायाखै प्रजेक्ट खालायखांनानैसो बिबैनाव लानानै थांसै आरोना हरसे हरनैसो थानानै फैनोसै जोंहा न'खौबो गालांनो हाला जाबाय आरोना सनाफोर मानो होनबा थिखुख' नालाय न'आबो मोनाबाथाय ख्लाब गोसोखाङो आरोना थानो सुखुवा आं थांनो बाबाय आरोना जेरावबो आरो सना दुस्थुनि थाखायनो आं माने जेरावबो थांनोनो गोसोखौनो जाला आरोना सान्थिखौनो मोनला प्रजेक्ट बानायगासिनो प्रजेक्टनि माबा लिरगासिनो आरोना दा एसे बानायहोलांनानै दोनखानोसै आरोना गथ' गोनां नालाय टाइम मोननायावनो एसे बानायखायाबाथाय जाया आरोना ओंखायनो दांहांखाबाय दाख्लैनिफ्रायनो अबावबा हाबावबाय आरोना मोननै मोनथामल'सै सनाफोरा बेलासिनि साखि होनानै लागोन र' बेलासिनि एसे साखि बाखि होनानै लाखांबाय इसोरखौ गाबज्रिखांबाय फुं मोना खनसे गाबज्रिनो मोनबा गोसोखौबो मोजां मोनो आरोना सनाफोर न'खरनि थाखाय फिसाया बाहेरायाव थायो जेखन फुं मोना दसेबाबो इसोरनो टाइम होनांगौ जायो आरोना सनाफोर आंना बेनोसै खामानिया फुं मोना नङा होनबा न'खरनि थाखाय फिसायनि थाखाय फिसाफोरनि थाखाय दसे सम होनांगौ जायो इसोरनोबो गाबज्रिखांलायबाय गोसोखौ सान्थि मोनो आरोना फुजा होखांबा माबा आराम होनो मोनबाय फिसाजो उन्दुनायाव नङाबाथ' माबा थाव बोख्लायनानै होगोन एखमबा सलायखौनो बिसिख्लाबनानै होगोन फिसाजो उन्दैया ओरैबायदि माने आलदा सिखारबाथाय बिनि उतफात मा नायनो दै गिलाससे लोंनानै लानोसै दै गांबाय 6टायानो जाबाय टाइमा दा जोंनि सना उन्दैखौ आंनि आगैमोना सोंबाय थादोंमोन खय बोसोर जाखो होननानै 16 मास जाबाय आरोना जोंना सनाया 1 इयार्स बारबाय 16 मास जाबाय बिजि थुनांगौ नै मान्डेआव बिजि थुनो लांनांगौलाय गंथाम बिजि दङ मैथा खानो सनाफोर आङो थास' आथिङाव होनो मैथाया मैयासो खादों नालाय गैथ'वा बिजौआनो
गांफा गांनै मोनबानो थोगोन मैया बिखुनजोनो लानानै थांदों नालाय आङो मैथा मोजां मोनथारो बेहा जानो टाइमाबो बावला बे आं आइ बिखुनजो मैया थांनायनिया जाबायानो बे मासावनो मोजाङै मोजांल' हामथोंसै बिहाव बाबायाबो दाबो सफैनो मोनथ'वाखै दाबसेयाव थाग्राफोरखौ हास्थायबाबो मोना सनाफोर हारसिं संसार जानाया एसेल' मुस्किल नङा आरोना आंनाथ' नैबे सना उन्दैनियाव ओरैबादि माने नोंस्रा गुमैया माने दिनै बायदियाव दा हरनि 1टासोआव सफैगोन उदैया बिदिनो हरनि 10टासो हरनि दा 1टा 2टासोआव सफैगोन आरोना ओमफ्राय मोनानि आंना बिदिनो 10टा 11टासोनिफ्राय उदै सानाय स्टार्ट जाबाय आरो बेबायदि जादों गुमैया थिग मोनफैदों आरोना हर गेजेराव ओमफ्राय अखानायै फुङावनो लानानै थांबाय बङाइगाव लवार आसामाव बरनहैबाय ओमफ्राय जाबाय मोजाङैनो मोजां इसोरनि अननायाव बारा बुरजा नाङा थोबाय दाखालि बिबै हरफादोंमोन खान्थाल मोनाखै दाबो मोननाय जानो नागिरबाय नै थालिरा दंबावोसो दांदो दोनैदो खान्थालानो मोनाखै गोमोनसो जानो बिहरदोंमोन नालाय आङो दाबो मोना गोदो आं हाबा जागोदानाव बे खान्थाला माबायावनो मोनोमोन एप्रिलावनो मोनोमोन आरोना थाबनो एबार दाबो मोना एप्रिलावनो मोनजायोमोन आं हाबा जागोदानबा फार्स्ट थाइजेनदोंमोन बे बिफांनि खान्थाला एबार गैया दाबो मोना बे थाथ'थोंसै नै आंनि जोलैया मा साइसनि इदि उन्दुगासिनो दङ थांलाय फालथांलाय आरो सिरि मोनबाथाय नायदो आरोना बिनि उतपातखौ खारनो नाङा सैमा नुबा फिसाजोखौ दखानाव थिनहरदां दावदै जानो लुबैदों दावदै लाबोखानायबो गैया नै अखासो थाइफ्रिबाय साथा लांदो दा फैस्लाबनो हायाबा थाब थांदो खारलां नै एबार मा साइसनि उन्दुलायखो आंना फिसाया गोदान डिजाइननि उन्दुयो आरोना नै गांलाब उन्दुलायबाय मा मोनजाखो सिखारग्रोमोना सिखारबाय नै बिस्कुट मालाय इसे मोनजानायखाय आयो गोथाव बाबा सोर लाबोआ जासिदों नोंनो एसे थगायलायो बिब'खौ बिसिनो थिनदों फिसाजो लाबोनाय बुजिया जादों नै गोसा मोजां मोनथारदों बानलु जाग्रा नालाय खालि गोसाखौल' लुबैयो मेथाइखौनो बुम नै सनिया बेरायनो लिंदोंमोन जोंना अखासो थाइफ्रिलायबाय नै अबाव थांनो मा थांला गावनि गारियाव मोनथाराखै नालाय दामायनि बुम होननानै गारिखौ नुनायखाय थांनो लिंदोंमोन बेस्रा हौवा बुम होनना थांला मारिदो अखा थाइफ्रिबाय अखा न'आवनो सालायगोन ना बुम नुबाय लामाथिं थाङैखाय बुम ओरै नाहरलायनाय दा थिलानि बोला बा थांजाया नामा अखा हाबायना नै थाइफ्रिबाय अखा थाइफ्रिबाय बेरायनो लुबैथारदोंमोन दामानि दि बेरायनो ओंखारनो मोनगासिनो दं नालाय नै अखा थाइफ्रिबाय नै बाबा फैदों रेलगारिजों नामा माबायदि नाहरदों औ ओइया नुहुरदों सनायाना औ बाबा फैदों माबाबा सनाफोर संनायनि लाहार फाहार खालामसैलाय मोनालायबाय नालाय ओंखाम संग्रायाव हाबलायबाय आरो ओंख्रिया दिनै थास' आथिं ओमफ्रायो मैथा ओमफ्राय उसुमै एसे होदेरगोन आरोना आङो जारि ओमफ्रायो माबा दावदै एवनोसै मोनबायानो सनाफोरनि आं देखायबाय थायाखै संनायखौ मैथा ओमफ्राय थास' आथिं ओंख्रिया मोनबाय नालाय एबार थालिर एवबाय आङो नै थालिर एवखांनानै दावदै एवनोसै थालिर बिराद गोथाव मोनो आङो जानो भाजा सोर जायो खोन्थाहरलाय कमेन्टआव
आगै माने थालिर भाजा जानो गोथाव मोनगोन ना मोना आङो ओंख्रिबा बारा मोजां मोना आरोना ओमफ्राय बेबायदि भाजा फ्राय एवनानै जाबा बिराद मोजां मोनो आङो जोंना नानि उन्दैयाबो गेदेराबो बिराद जायो आरोना थालिरखौ ओंखायनो एवनानै होबाय आं बिबैया हरफादों दाखालि बिहामजो थांनायाव गामियाव बे आसारि बिहामजोआ थांदोंमोन नालाय गामियाव बेनो हरफादों दाखालि माखासे मोनबाय माखासे एवबावबाय आं न' जादो न' एवबाय थानायखौ ओंखाम जानो दोनसै नैबेखौ जाथोंसै थेब थेब जि मोजां जाबाय थायो हा गुदुं नुवाखै गुदुं गाबबावासै थालिरखौबो एवखांजोब्बाय एबार दाउदै एवबाय सनाफोरनि थालिराव ओंखामजों जानो गुदुं गुदुं जाजोब्बाय फिसा सानैया बिराद जायो आंना फिसा सानैया थालिरखौ बेखौनो बिमा फिसा साथामनि थुख्रा थुख्रा हास'नोसै मोनथाम उन्दैयाबो जायो जोंना दाउदै फोर मोनबाय नालाय आरो माथोबाव जानोसै दै सा माबा दौनांगौनो सानैखौबो न' दाउदैया न' दौजायोसो फिसाजो गेदेराबो दौनोसै दाउदै थास' आथिं जेरैदो मोजां जिराय गाहायावनो दामफ्ले दिनै आरामनो जानानै जा नोंबो बेहाथ' ओंखामखौनो जाया टाइमाबो मालाबानो 9ता जाबाय हाय हरगासिनो नै नुवाखै जाला होनलायलायो थ' जागोनसै सनाफोर दे जाखांनानै थोरसि आरि सुनानै मुसारिबो खोंनानै लाखाबाय आरोना सनाफोर उन्दुनो थाखाय आफादनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना